खुलुमबाय लोगोफोर आं सुजा नोंथांमोनखौ रोजा रोजा थैंक यू फॉर माय बर्थडे विश। मुझे इतने सारे लोगों ने फर्स्ट टाइम इतने ज़्यादा लोगों ने 1000 से भी ज़्यादा लोगों ने विशेष दी। इट्स माय फर्स्ट टाइम। थैंक यू सो मच मुझे इतना सारा प्यार देने के लिए, इतने सारे बर्थडे विशेष के लिए। आप लोगों की विशेष और ब्लेसिंग्स बहुत मायने रखती है मेरे लिए। थैंक यू सो मच इतना सारा प्यार देने के लिए। इतनी छोटी सी टाइम पे मुझे आप इतना जानते भी नहीं, फिर भी मुझे इतना सारा प्यार देते हैं, उसके लिए मैं बहुत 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 धन्यवाद बोलना चाहती हूँ। बहुत बहुत थैंक यू। और रुस्तानी चैनल को लाइक कलम, सब्सक्राइब कलम, कमेंट कलम और बहुत सारा शेयर कीजिए, क्योंकि रोसिता बहुत मेहनत करती है, रोज़ वीडियो बनाती है, चाहे उसके पास टाइम हो या ना। आज भर ड्यूटी से थक के आके भी चाहे उसके पास टाइम हो ना हो, फिर भी वो थोड़ा सा सोने का टाइम भी स्किप करके भी आप लोगों के लिए, आपको इंटरटेन करने के लिए वीडियो वगैरह बनाती रहती है, ताकि आप लोगों का प्यार और सपोर्ट मिलता रहे। तो उसको बहुत सारा प्यार दीजिएगा, बहुत ज़्यादा प्यार खलम। रोसितानी चैनल को, रोसितानी बहुत सारा प्यार दीजिए, ज़्यादा सपोर्ट खलम रोसितानी चैनल को। लव यू राइजफर, लव यू सो मच। बहुत सारा प्यार, बहुत सारा थैंक यू। लव यू बोलेनी राइजफर। मैंने भले ही कमेंट में आप लोगों को रिप्लाई नहीं दिया हो, पर मैंने सारे कमेंट्स पढ़े हैं और मैं बहुत खुश हुई हूँ आप लोगों की कमेंट से। तो मैं आप लोगों को बहुत सारा थैंक यू बोलना चाहती हूँ उसके लिए। थैंक यू लोगोफोर। हाँ नेक्स्ट सुजाया जोंना पिज्जा लाना फैबावबाय। खाके दिखाओ। बाबू खाओ। बहुत टेस्टी है, जबर गोथाव। सुजा बोलो जबर गोथाव। से बेटर जबर गोथाव। सुजा पिज्जा लांनो फैबाय, पिज्जा। सुजानि पिज्जा लानानै थांगासिनो। खाथि हमारी जगह जब बंद करो ना ये मार। तो सुजानि जोबथा बर्थडे पार्टिया सफैबाय पिज्जाया। वाव पिज्जा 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 पिज्जा। तो जों नोंथांमोना नायनो हागोन सुजाया जोंनो पिज्जा पार्टी होनो नागिरदों गावनि बर्थडेनि मुङाव। नै बेनो जाबाय पिज्जा हाट। ओमफ्राय बेयावनो सुजाया पिज्जा माबानोसै आरो। सुजा पिज्जा पार्टी होनोसै पिज्जा पार्टी होनोसै। खूबसूरत बन के आई सुजा। बिराद भिर लाइन थालायलायनांगौ। नोंथांमोना मिथिगौ ना नैबे पेप्सिखौ जोङो दानि बायदों। ओमफ्राय जों मानो बायदों? मानो होनबा बे पेप्सिनि मुखा सिङावहाय रिचार्ज नाम्बार थायो। ओमफ्राय नोङो रिचार्ज खालामना लानो हायो आरो सानसेनि थाखाय 10 रियालनि रिचार्ज मोनो। जोंनि हजोंहाय मोनो ना मोना आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। पेप्सिनि सिङाव, कका कोला बायदिसिनानि सिङाव, बथलनि मुखा सिङावहाय रिचार्ज नाम्बार मोनो ना मोना आंनो खोन्थाहर दे कमेन्टआव। नै बेनो नाम्बारा। ओमफ्राय बेयावनो रिचार्ज नाम्बार दङ 10 रियालनि, 10 रियालनि। ओमफ्राय नोंथांमोना खोन्थादो इन्डियायावहाय बिदि दङ ना गैया? इन्डियायावहाय माने पेप्सि, कका कोलाफोरावहाय रिचार्ज नाम्बार थायो ना थाया? नोंथांमोना आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदै। ओमफ्राय आं नोंथांमोननो दाखालि खोन्थादोंमोन ना बेयो खिजुर दालायनि हराव लाइट जोंजोबो होनाया। तो बेयोथ' हाखाथाराव ओरैबायदि समायना लाइट जोंजोबो आरोना हरबाथाय। नोंथांमोना नायनो हागोन नै सब खिजुर दालायनि लाइट
खेजुर दालायनिलाय ओमफ्राय बे गल्ड रिंआ बे फिफा वर्ल्ड कापनि रिं दै आं सानाव देखायखांबाय नोंथांमोननो ओमफ्राय बेयो हराव देखायबाय नै लाइटजों जेबो हराव ओमफ्राय बेनो कर्निसनि फुरा गासिबो बिल्डिं बीचनि सेराव बे गासिबो बिल्डिंफोरा ओमफ्राय नैबे फिसा गाबदेब गारिखौ नुदोंना फिसानो गाबदेबनो बेनो स्पर्ट्सनि गारि आरोना स्पर्ट्सनि कार ओरैबायदि गाहाय ओरैबायदि गाबदेब फिसाल'खा आरोना जा इन्ट्रेस्ट नाङो बे गारिखौ नायनो थाखाय नायनो हागोन ओरैबायदि फिसा आरो गाहायल'खा बे गारिया स्पर्ट्सनि थाखाय ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन लामाफ्राव सासेबो मानसि थाबाया बे जायगायाव ओमफ्राय गासिबो गारिजों आरो गारिबो ओरैबायदि स्पिडआव खारो गारिबो स्पिड खारनायनि लिमिटेसन दङ ओरैबायदि गारि स्पिडआव खारजोबो आरोना बयबो जोंनि गारियाथ' ओरैबायदि स्पिडआव खारदोंमोन ओमफ्राय लिमिटेसन थायो खारनायनिबो बांद्राय स्पिडआव खारबाबो माने पुलिसफ्रा फैयो आरोना नायनो हागोन बे गारिखौ ओरैबायदि गाबदेब जि अन्थाव फिसा सानो स्पर्ट्स कार आरोना ओमफ्राय जि बेलेखा गारियानो जि गाबदेब गाहायनो स' नोंथांमोना नुदोंना जोंनि गारिया बेसेबां स्पिडआव खारदों ओरैबायदि स्पिडआव खारगासिनो 180-90 स्पिडआव खारगासिनो आरोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोदान मोनसे भिडिअ लोगो मोनफिनगोन आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा साफ्रोमनिसिमबो थेंक इउ बाय बाय लोगो मोनफिनगोन गोदान मोनसे भिडिअआव